गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आलारि एकाडेमिया थामथि स्कुल उइक आरो गार्जेन मिट खुंदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथि मागरमारियाव गायसनजानाय आलारि एकाडेमिया सिगां बोसोरफ्राव खुंबोनाय बायदि बे बोसोरावबो सानथामनि हाबाफारिजों फरायसालि सप्ता एबा स्कुल उइक खुंनाय जादों। थांनाय 2 डिसेम्बरनिफ्राय जागायनाय फरायसालि सप्ता खुंनायनि लोब्बायै फरायसालिनि फरायसा गथ'फोरनि थाखाय बायदि बायदि हाबाफारि लानाय जादों। थांनाय 2 डिसेम्बर खालि गिबि सानाव फरायसाफोरनि गेलेमु बादायलायनाय आयदा, 3 डिसेम्बर नैथि सानाव थुनलाइ आयदा आरो दिनै जोबथा सान 4 डिसेम्बर खालि हारिमु आयदाखौ लानाय जादों। फरायसालि सप्तानि दिनै जोबथा सानाव फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे सावराय मेलबो खुंनाय जायो। क'क्राझाराव अल बिटिआर सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड (CSB) सेलेक्टेड फिक्स पे साख्रि मावग्राफ्रा खौरांगिरि मेल खुंफुंदों। डिसेम्बर दाननि गेजेराव साख्रिखौ रेगुलार खालामाब्ला जानुवारि दाननि गिबि सप्तानिफ्राय गोख्रों सोमावसारनो हुमखि होदों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम खावलायहरदों। क'क्राझाराव अल बिटिआर सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड (CSB) सेलेक्टेड फिक्स पे साख्रि मावग्रा बिथांमोना क'क्राझार सोरखारि फरायसालिमायाव एडभेन्ट क्रिसमास सेलेब्रेशन 2022 खौ गाजा गोमजायै फालिदों। क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमा ख्रिस्टियान फरायसाफोरनि बानजायनायाव आगु बर'दिन सानखौ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि कम्पाउन्डआव जिसु खृष्टनि जोनोम सानखौ गोसोखांना गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारियाव टुक्राझार BBCAनि पास्टर सन्जीब इसवारी बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथियो। लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासिजों लोगोसेनो बाहागो लायो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर इलिया इस्लारि आरो माखासे फोरोंगिरि आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारि आरो गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफ्रा सारेन्डार NDFB वेलफेयार एस'सिएशननि मुङाव थानाय हाखौ फानखोमादों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि सोहोराव थानाय सारेन्डार NDFB वेलफेयार एस'सिएशननि हाखौ फानखोमानायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारना खौरांगिरि मेल खुंदों उदालगुरि जिल्ला सारेन्डार NDFB वेलफेयार एस'सिएशना। नोंथांमोना देहा सोलेराव गोबां रोखोमनि सानाय सुनाय, जिन मोननाय, साइनास पेरालाइसिस, खर' सानाय, आथिं आखाइ सिं फेन्दा मोदोम मिजौनाय सानाय जेंनाजों भुगिना दङ नामा? दङब्ला नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरां। बेफोरबायदि देहा सोलेरनि सानाय सुनाय जेंना जेंसिखौ फाहामथाय होनो थाखाय चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फाहामथाय लाफैनो हागोन, जेराव गोबां बेरामिफ्रा डाक्टार अजाजों फाहामथाय लाना रोजा रोजा रां गारसेयावबो नांगौ बायदि मोजां फिथाइ मोनाखै। नाथाय बे सेन्टाराव फैना खम खरसायावनो गोबां मोजां फिथाइ मोननायखौ बेरामि सुबुंफ्रा गावसोरनो फोरमायथि होदों। बे आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालर आयुर्वेदिक हस्पिटाल आरो थेरापि सेन्टाराव गोबां बोसोर सोलोंथाइ लाना फैनाय सासे मोजां थेरापिस्ट दं, जेराव बिथांमोना आयुर्वेदा थेरापिस्टजों मोजां फाहामथाय होयो। नोंथांमोना गाव एबा न'खराव बा गामियाव बेफोरबायदि जेंनाजों सोरबा भुगिना दङब्ला बिथांमोननि जानबुं नम्बराव आबुं A to Z खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 39थि बोसोरसालिया जथुम्माखौ 3 आरो 4 डिसेम्बर 2022 अक्ट'आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों थाख्तापारानि खैरागुरि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुङो। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय दिननि गेवलां मेलखौ बेखेवना होयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि डक्टर बोहैथि बरगयारि बिथाङा। गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानाव गेदेर खोरोमदाव औवारि बिथाङा। हाबाफारियावनो बाहागो लाबावनो हादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो बिरखां नार्जारि बिथांमोनहा। आरो जर'खा आलासि महरै बाहागो लाबावनो हादोंमोन बर' कसारि अनसाय गावखुंथाय BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा।